welcome back to my channel. So गोबावनि उनाव आं दिनै भिडिअ बनायदों. So दिनै जोङो टाइमखौनो मोनाखैमोन भिडिअ बनायनो ओमफ्राय दिनै जों टाउनाव बेरायहैनोसै. गोबावनि उनाव टाउन बेरायहैदों दे आं दिनै. टाउनाव बेरायहैनोसै आंजों लोगो दंफायो. लोगोआ उनथिं मिनिगासिनो. So जों दिनै बेरायनो होनदों ओमफ्राय शपिं खालामसै एसे एनै मा मोनो बाजाराव. So फाइनलि जोङो ओंखारखांबाय ओमफ्राय दायो थांसै. ओरैबायदि सान्दुं ना आरो ओरैबायदि गरम. चलो जाने से पहले मास्क पहन लेते हैं. ना मास्क लाय मा थां बेटारियालाय बारा बिथिं खायस्राया बेटारि ओइयाव सोनांगोन. ओइयाव. हेल' एभ्रिवान. दायो जोङो थाबाय नै. जों माने बेटारि गारिखौनो मोनाखै. बेटारि गारि फैदों होमबाबो जों गाखोआखै मानोना जों लामा भिडिअ बनायलांगासिनो रिल्स बनायलांगासिनो जों. दायो एबार बेटारि गारि फैबा गाखोनोसै. सावन मेरी और के बन के मैं तो छम नाचू हाय मैं तो छम नाचू. सेबा गोबावनि उनाव नै दासो मोनसे बेटारि गारि फैदों. थांगोना थाङा नायनोसै. तेरा जाबाने एटीएम. So दायो जों थांगासिनो बेटारि गारिजों. ट्रेन फैगासिनो. दायो बाजार खालामनायनि सिगां महात्मा गान्धीखौ दिहुनना लाग्रोनोसै. महात्मा गान्धीयानो गैस्राया. दायो जोङो टमसोलोना हाबग्रोनोसै. बेयाव माबा मोनसे सेम्पु लांनांगौ आहा. स' बेयाव हाबग्रोनोसै. मानसि दंना गैयाथाय आं लाजियोलै हाबनो. स' नै आंनि लोगोफोरा लोगो मोनफिनलायबाय. मा खालामदों? औ बिजिथार माथो गेमाव. दायो नै लाखांबाय. दायो आरो थाबायलांगासिनो माबा जोंनि कलेजनि. थाबायलांगासिनो गरम. अखा हानायावसो जुखाम जानो मोजांथार ना. अखा हानायाव फुलिया. स' याव दसे हाबलांसै मेला नायलांसै. फैखोसो लाङोमोन ना जोङो. इखौ मोजां नुथारदों. नाय मंगलसूत्र नांगौबा. मालाय मेख्ला सादरजोंसो गानसै.
ओइ झुमका आं बिदिबा आन्दायसैलै जोंना आंनो बायना होलाय आंसो बायना होगोन आंनो बायना होगोन ना भैया वो कितना है हाँ वो येलो वाला और छोटा वाला नहीं बिकना ही नहीं बना भैया कम नहीं होगा नहीं ये वाला ये छोटा वाला क्या 160 का भी लेगा ये एक साल पहन सकते हैं ब्लैक मेटल का है Mandi nudo. $50 दायो ओंखारफिनसै दालाय सानावलाय मा मेला नुनो दुकानखौनो नायनोसै आरो दुकानखौनो नायफिनना थांफिनसै आं गाखोगौमोन मेलायाव नोंनो गाखोआ नालाय बैयाव गाखोगौमोन आङो बाट लोगो गैया आंहा गाखोनो रास्ता रास्ता गৈ আছো সেই ট্ৰেন্স ইয়াতে হুমাম পইচা নাই এনে হাত খালি আহিছো কাপোৰ চাবলৈ आइसक्रिम जानोसै दायो गरम गरम आइसक्रिम जानोसै थान्दा थान्दा आइसक्रिम जानोसै औ नै महात्मा गान्धीनि ससमा दंलाय आइसक्रिमाव थाबाय थाबाय दिनै आथिं साजोब्बाय दायो थाबाय सफैलायबाय नैबेयाव देवानि गिदिंबाय थादों जों दिनै मानसि बिराद माबा माबि बायबाय मेंजोब्बाय सासेया सेन्देल नायगासिनो दायो थांसै न'आव थांसै दायो मेंजोब्बाय थाबायनो दसे रेस्ट लाफैबाय आरोना सेन्देल दुकानाव वाइ बाय बाय दायो जोङो न'आव थांसै ओरैबादि मेंजोब्बाय थाबायनो बाय बाय